Sikir gimana jadi sigang apa tuh cicahan nih. Sikirnya gimana ya? Ayam bos. Bodolen hero ayam. Tiga munggia. Sikir gimana dia sigang lemon nama? Kalau mencibir. Sikit nanga. Kita gulu kususan video. Bolo. Nih bener sikirnya gimana? Bina. Kursi segan ini macam berapa? Borbri. 110. 110. Tagiannya? Ayo. Wah munan. Kakisin baik. Tangse. Kakisin. Buria. Gold bre. Oh, gold bre. Ursin korne. Empat. Jembla gurni. Jumlahnya pas kenanya guna truk. Empat jumlah kursi segan ini pak. Jumlah tuh batna jadi bagus sih. Buatnya juga begitu. Buria. Gugum sar dong na. Gegem sar goyari dong. Indian player. Lebih mau gue lah. Mau gun. Mau ini san song dong. Nonton nuwakai gegem sar ni kali ni kau. Nuakai. Deni nai dia. Deni nui sih. Yes. Right, tangse yang karbe nih. Ya dong makasih. Bedo. Engkar bayar aja nggak? Sarita di frek kila ya. Bodolen FC jeng Karbi Anglong Morning Star jeng by Barotalon जादों दाबो ओमफ्राय ओंखारखाबाय माने थांनानै थाहैनोसै आरो एसे थाब लाइन जायाबा जिरायनो मोनगोन ना एसे मुस्किल बादि मोनदों आङो मानसिया गोगोम जायो नालाय नायलांबाय था नोंथांमोना BFC सोब्रा बड'लेण्ड FC गरबसे सोगोन नोंनि बायदिब्ला गरनै हनै गरब्रै होनखांबाय हरै दुंफा ओंखारबायना औ ओमफ्राय गरनै नोंनिबा बांद्राय नाङा बोरै खमायना लाखो नोंलाय नाङा लांसै आरोना नै ओरै गंसे ओमफ्राय नै ओरै गंसे बेफोरसो फुटबल लाभारफोर नायदो दासो बेफोरसो दा फुटबल नायनो मोजां मोनग्रा होनबा बरिया जोबोद मोजां मोनखायो जोङो फुटबलखौ नायनो एसे रायलायनि जों दा बबेयाव थांगोन जोङो क'क्राझार दुरान काप औ फुटबल नायनो सोर दिनैलाय दिनै बड'लेण्ड FC ओमफ्राय मोनसेया कार्बि आंलं मर्निं स्टार कार्बि आंलं मर्निं स्टारजों बड'लेण्ड FC जों बड'लेण्ड FCया पुरा देरहागोन गरबसेजों देरहागोन नोंनि बायदिब्ला गरनैयाव देरहागोन गरनैयाव बरिया नोरै बरिया जोङो दिनै होलांसै आरोना बैयाव गंसे दङ नैबाव गंसे नै एकदमबारे ओरैहाय नै मालाबा सफैनानै दंबावोसो नै बिसोरो माला सफैदों नै सफैबाय जोङो सफैबाय दा आदै सफैबाय एकदमबारे देन्जार नायनोसै ने दामाखा सान्दुङा जिब्रादों औ थाल मोनला ना बड'लेण्ड एफसिनि प्लेयार बिसोर टिकेट चेकिं ओरैहाय लेडिसफोरनि
satu Bangka. बैसोर जाहैबाय मेन 11 आरोना बे साबस्टिटिउट बड'लेण्ड एफसि ओरैहाय ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय कार्बि आंलं मर्निं स्टार बुंहांबाय आरोना गावनि गाराङा बोरायनि जाखायो ना टाइम जाबाय 1-1 बड'लेण्ड एफसि 1 कार्बि आंलं मर्निं स्टार 1 1-1 Special Chairman Pramod Boro and entire staff government Massive for supporting us in organizing the tournament. On behalf of the organizer, we would like to thank all our sponsors and partners. The Indian World Tournament 2021 is followed by India. 1-1 Manchester United. Indian Armed Forces and supported by the government of Assam and PTR. Gegem manusia. Dubai dengan sila. Ball Sunil Shetty ne Pedro. Shimamai gol Para gojoजों खुबैना
बड'लेण्ड एफसि देरहाबाय लोगोफोर बड'लेण्ड एफसि जोब्बाय नालाय जों ओंखारलाबायनो खेला जोबनानै थांसै Associate sponsor, Jawar, Amor, and supported by KPM. Business partner, Tata Glucose. Gifting partner, American Tourister and Shallow. Official ball partner, Nivea. Broadcast partner, Sony KG. OTT partner, Sony. दासो नुबाय नोंखौ नै खेलाया माबायदिमोन मोजां देरहाबाय ना गरसेयाव देरहाखो गरसे 2-1 ना गरसेयाव जाहैबाय औ गरसेयाथ' 1 माबा द्र' जाहैबाय गारिफ्रा लाजोबनानै बे बाइक गारि पार्किं आरोना बाइक पार्किं ओमफ्राय ओरैहाय माबा माबि ओरै कार बाइक पार्किं आरो बरिया हा औ बै अखायाव गाखोनायानो जों माला माला फैनानै नै फुङाव दंफैबावोसो मानसिफ्रानो औ नों मा दहाय बेसेबां होनामोन नोङो आं बड'लेण्डआ गरनै देरहागोन होनदों औ ओमफ्राय सोनो हागोन होननानै गरनै सोबायना दा जाफुंमारबाय दा रायजो राजाफोरा अननानै खावलायनाय जाहैबाय 12 थारिखआव लोंहोर फैबावनो हागोन 12 मानि न'यावबो दं पान्जाबजों न'यावहाय पान्जाबजों दं सोरबा नायनो गोसोबा फैनो हागोन आरोखि दिनै रादाबा एसेनोसै औ ओरैहाय पार्किं जन बियो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय